नोंथाङाबो गय फाथै जानो मोजां मोनो नामा? गय फाथै जायाब्लानो नोंथाङाबो थानो हाया नामा? जुदि नोंथाङाबो गय फाथै जानो मोजां मोनोब्ला बे रादाबखौ आबुङै मिथिनानै ला। गोबां सुबुंफोरा गय फाथै जानायनि हुदा दङ। नाथाय माब्लाबा समाव गयनि थाखायनो नोंथांनि जिउआ जोबस्रांनो हागौ। नंगौ, गोबां बिबांनि गय जायोब्ला नोंथांनि देहायाव माखासे जेंनाफोरा नुजाथिनो हागौ। मख'नो गोनांदि बर' समाजाव गय फाथैया मोनसे एंगारहायै बाहागो। गोदो गोदायनिफ्रायनो गय फाथैखौ गोबां खामानिफोराव बाहायबोदों, जेरै मोदाय दावदायफोरनो बावनायजों लोगोसे हाबा खेराइयाव बाहायनाय जायो गय फाथैखौ। बेनि अनगायैबो गोदो गोदायनिफ्रायनो बर' समाजाव आलासि सिबिनाय समाव गय फाथैखौ बाहायबोदों। जर'खायै गय फाथैखौ खुगानिफ्राय ओंखारनाय गाज्रि मोनामनायखौ होबथानो एबा नेचारेल माउथ फ्रेशनार महरै बाहायनाय जायो। नाथाय बिगियानगिरिफोरनि नोजोरजों नायोब्ला गयआ जोंनि थाखाय खैफोद गोनां। गोबां बिबांनि गय जायोब्ला देहायाव माखासे जेंनाफोरा सोमजिनो हागौ। गयाव लरिक, माइरिस्टिक, फ्लामेटिक आरो हेक्साडेसिनिक बायदि एसिडफोर थायो। बे एसिडफोरनि जाहोनावनो गय जायोब्ला सुबुंनि देहायाव माखासे गिख्रंथाव बेरामफोरा सोमजिनो हागौ। खुगानि आलसार, गमनि बेराम, खुगानि केन्सार बायदि बेरामफोरा सोमजिनो हागौ गोबां गय जानायनि जाहोनाव। बेनि अनगायैबो किडनिनि जेंना, लिभारनि जेंना, बिखानि जेंना, हार्ट एटेक बायदि जेंनाफोरा देहायाव सोमजिनो हागौ गय जानायनि जाहोनाव। नोंथाङाबो गय फाथै जानो मोजां मोनो नामा? गय फाथै जायाब्लानो नोंथाङाबो थानो हाया नामा? जुदि नोंथाङाबो गय फाथै जानो मोजां मोनोब्ला बे रादाबखौ आबुङै मिथिनानै ला। गोबां सुबुंफोरा गय फाथै जानायनि हुदा दङ। नाथाय माब्लाबा समाव गयनि थाखायनो नोंथांनि जिउआ जोबस्रांनो हागौ। नंगौ, गोबां बिबांनि गय जायोब्ला नोंथांनि देहायाव माखासे जेंनाफोरा नुजाथिनो हागौ। मख'नो गोनांदि बर' समाजाव गय फाथैया मोनसे एंगारहायै बाहागो। गोदो गोदायनिफ्रायनो गय फाथैखौ गोबां खामानिफोराव बाहायबोदों, जेरै मोदाय दावदायफोरनो बावनायजों लोगोसे हाबा खेराइयाव बाहायनाय जायो गय फाथैखौ। बेनि अनगायैबो गोदो गोदायनिफ्रायनो बर' समाजाव आलासि सिबिनाय समाव गय फाथैखौ बाहायबोदों। जर'खायै गय फाथैखौ खुगानिफ्राय ओंखारनाय गाज्रि मोनामनायखौ होबथानो एबा नेचारेल माउथ फ्रेशनार महरै बाहायनाय जायो। नाथाय बिगियानगिरिफोरनि नोजोरजों नायोब्ला गयआ जोंनि थाखाय खैफोद गोनां। गोबां बिबांनि गय जायोब्ला देहायाव माखासे जेंनाफोरा सोमजिनो हागौ। गयाव लरिक, माइरिस्टिक, फ्लामेटिक आरो हेक्साडेसिनिक बायदि एसिडफोर थायो। बे एसिडफोरनि जाहोनावनो गय जायोब्ला सुबुंनि देहायाव माखासे गिख्रंथाव बेरामफोरा सोमजिनो हागौ। खुगानि आलसार, गमनि बेराम, खुगानि केन्सार बायदि बेरामफोरा सोमजिनो हागौ गोबां गय जानायनि जाहोनाव। बेनि अनगायैबो किडनिनि जेंना, लिभारनि जेंना, बिखानि जेंना, हार्ट एटेक बायदि जेंनाफोरा देहायाव सोमजिनो हागौ गय जानायनि जाहोनाव।